एमएलए जानायनि उनाव सुबुं सिबिथायनि नोजोरजों मानगोनां एमएलए लरेन्स इस्लारिनि गामि गामि आगान। 30 नं सानजा क'क्राझार बियाबनि सिङाव थानाय जाहारबारि ओनसोलाव सोमोनांथावै दैखरनि दैफोरा रानलांनो हमदों। बाथ्राखौ मिथिनाय लोगो लोगो जायगानि एमएलए मुस्रि लरेन्स इस्लारिया बे ओनसोलाव दावबायहैनानै थासारिनि सुलि लाहैदों। बिथां एमएलएआ जाहारबारि हालामनि गोजाम औगुरि, खासिबारि आरो आदिबासि गामिनि लोंग्रा दैनि जेंनाखौ लानानै गामियारिफोरजों सावरायलायो। बाखनायथाव बाथ्रादि लोंग्रा दैनि जेंनाखौ फोजोबनो बिथां एमएलएआ लोंग्रा दै जगाय बिफानारिफोरखौ गोख्रों बिथोन होनाय जादों। गाबोननि गेजेरावनो बिफानारिफोरा जाहारबारि दावबायगोन आरो दैखर खुरनाय एबा जावनायनि राहाखौ लागोन होननानै मिथिहोदों। गामियारिफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला देग्लाय सोमोनांथावै दैखरनि दैफोरा रानलांसिनदों। बेनि जाहोनखौ रोखा मिथिनो हायाखैब्लाबो बावैसो सान सिगां मावलांनाय बांग्रियाबो जाहोन जानो हागौ होननानै बुंसोलायदों। बिथां एमएलए लरेन्स इस्लारिनि बिथोन आरो राहा लानाय बायदियै जाहारबारि हालामनि गोजाम औगुरि, खालासि आरो आदिबासि गामिनि थागिबि सुबुंफोरा लोंग्रा दैनि जेंनानिफ्राय उदां जानो हासिगोनखौ मिजिंथिनो हाथाव।